दागारि खाग्राबारि ने गोजोननाय थाबाय आब'निसिम जायगान मोनलायलै होननो थाङो ओमफ्राय आब'मोननि बेयावनो ने खाग्राबारि ओमफ्राय नानिमोनाबो लाजिनो नाङा दै नानिमोन बर'जोंबो बर'खा नालाय नोंसिनि मा जागोन आब' हा आर'नाइ हटेल ना गासिनबो बेदर मोनजागोन गासिनबोथ' गासिनबो मैसो दं अमा दं बोरमा दं बोरमाफोरखौ होनो हानाय नङा हायो आदसा माने जों सैमाखौ गोथावसिन मोनो सैमाखौनो अबेबा दंब्ला लाबोनानै होफै जों जाफैना होफैगोन मोनाबिलि पिकनिक स्पटआव थांनो थाबायगासिनो दं सिगांहाय दाख्लै ना खाथियावहाय हाजो गाखोनायाव ब्रादार देरहाखौ लोगो मोनदोंमोन आरोबाव दिनैहाय सेकेन्ड टाइम ब्रादार देरहाजोंहाय लोगो मोनफिनबावबाय एकदमबारे लाखिलाय जाबाय थादों सानैजों ने माने ब्रादार देरहाया सिगां फैग्रोदों आं बिथांखौ मिथियाखैमोन फैदों होननानैहाय लामायावसो बोरैबा ग्रोब लोगो मोनबोदों आरोना हाबा जाबावबायसो ओरैबायदि मालि बिथाखौ होनखायो एखेबारे मालि बिथा होनबाबो बुजिखायो चिरां डिस्ट्रिक्टनि ओरैबायदि जाहोजोब्बाय माने नायहोब्ला नुहोब्लायसिगोन आरो गुदनासो जाहोजोब्बाय माने मोनानिबो जानानै लाखानाय बिदि जाबाय ओमफ्राय ओरैहाय दंबावो पिएम कमेडिबो दङ मोजां जायगाया रायजोफोर बेरायनो दै बासिगोन जोबोद खस्थ' माने सानजानिफ्राय फैनाय लामाया जोबोद गाज्रि नालाय ओमफ्राय दा गारिखौ दोननानै थाबायबोनानैसो ओरैबायदि खस्थ'खा नै दै बारनोहाय जोबोद खस्थ' बेवहाय बारनांगौआ मामुलि नङालै गयसिबो गोलैनायसिगोन आं ओमफ्राय ओरैबायदि खस्थ'खानो आं बारबोखाबा आयो ब्रेस जादों गोग्लैबाय नै आयो आरोबा आङो एसेबां सिबाय नै बोरै जाबावनांगौ जाखो ओमफ्राय जोङो ओरैहाय दंफायो एसके बड' ब्लग आरो बिथांजों सेकेन्ड टाइम लोगो मोनफैबावबाय एसे सापर्ट खालामलायना होदो लोगोफोर माने अनलायनायनि गेजेरजों जाहाथे माने जों रायजो राजानि अननायखौ मोननानैसो माने जोंबो नोंथांमोननो बेफोरबायदि भिडिअफोरखौ शेयार खालामलायनो हागोन आरो बेबायदिनो नोंथांमोननि अननायजोंनो जों बेबायदिनो गोबांथार जायगाफोरखौ नोंथांमोननो बेरायनानै माने लकेसनफोरखौ देखायनो हानायफोरबायदि अनलायलायदो गावजों गाव बे ब्रादारनिबो चेनेल दङ नार्जारि ब्लग बे ब्रादारनि चेनेला बे लिंकआव थांनानै साबसक्राइब खालामना होब्लानो जाबाय आरोखि अनलायनायनि गेजेरजों थेंक इउ ब्र ओमफ्राय दा जों मोनहैथारनोसै नै मोनाबिलि पिकनिक स्पटखौहाय जोबोद गाज्रि बे बागमारानिफ्राय ओरै सोनाबहा फैनाय लामाजों डाइरेक्ट गारि सोजायोबो अब्लाबो लामाया जोबोद गाज्रि जानो हागौ ओरै सोनाबनिफ्राय फैनाय जेन'बा दिउस्रि ओरै दादगारि साइडजोंनिफ्राय फैनाय लामाया जानो हागौ मोजाङानो स' लोगोफोर बिदिब्ला भिडिअखौ नायलांदो जेब्ला मोनहैगोन अब्ला आं पिकनिक स्पटखौहाय नोंथांमोननो दिन्थिसिगोन पिकनिक स्पट गुदियावहाय गथ'फोरा दुगैगासिनो नै दैया ओरैबायदि गुसुखा अब्लाबो गथ'फोरा दुगैगासिनो नै दे बेरायदो दे बेलसायनोसै नै बेलसायनो दे नों जुदि फैयोब्ला
Romarensi yo. Wow. Terjemah. Wow. Cepat. Hebat. Hai sila deh, sama deh, kita masih ada deh. Moria ada Moria. Hai sila, ada deh. Bye. Thank you so much. नोंथांमोना बेयावहाय नुदों दा बानायगासिनो दं बे जाबाय रेस्ट हाउस कनस्ट्राक्शना सोलिगासिनो दं दा बावैसोनो कमप्लिट जासिगोन मावगासिनो माने दिनैसो अपेनिं जाजेनदों नालाय फाइनालि लोगोफोर आं दा पिकनिक स्पटआव फैखाबाय नोंथांमोना ओरै नायदो ब्रयलार होगासिनो दा मोननोसै नामा मोनथ'वाखै दे पार्टी सोलिगासिनो दं नै दिनै अपेनिंनि गाज्रिया दालाङा दाबो कमप्लिट जायाखै माने कनस्ट्राक्शना बारा मोजां जायाखैनो जुदि सोरबाफोर बाइकजों फैयोब्ला बेयावहाय बाइकफ्रा स्लिप जानो हागौ बेनिखायनो कमिटिनिफ्राय बे दालांखौ एसे फोसाबनानै होयोब्ला साबसिन जागौ बाइक लाबोदोंब्ला एसे खस्थ' दङ मानो होनोब्ला बाला गोजा दालां बारनायनि उनावहाय लामाया जोबोद गाज्रि जोबोद उसुबिदा बाइक लाबोनो थाखाय दालांखौ एसे मोजां फोसाबनानै होयोब्ला साबसिन जागोन कमिटिनि मानसिफ्रा भिडिअखौ नायदोंब्ला बे दालां आरो लामाखौ फोसाबनानै होयोब्ला साबसिन जागोन भिउसाथ' जोबोद मोजां हाजो जिङाव ओमफ्राय ओरैहाय पार्टि जानो थाखाय जोबोद मोजां ओमफ्राय ओरैहाय सोनाबहा दै बारनानैबो जोबोद मोजां ओमफ्राय ओरैहाय दै जिङावहाय मोनसे आमब्रेला गिदिर आमब्रेलाखौ नुनो मोन्दों बेयो जाबाय रेस्ट लानो थाखाय सोरबाफोर मेंदोंब्ला रेस्ट लानो गोसोब्ला बेयाव जिरायनानैबो रेस्ट लानो हायो दायो नोंथांमोना भिडिअखौ नायलांदों नै ओरैहाय स्टेज दङ ओरै जागायजेननायनि अपेनिं खालामनायनि माखासे आर्टिस्टफोर फैगोन
डेक'रेसना सोलिगासिनो दङ खोनानो मोन्दों माखासे सिंगारफोर फैगोन आरो लोगोसे आर्टिस्टफोरबो फैगोन दा मोनानाय लोगो लोगो बेयावहाय फांसन जागोन नोंथांमोना नायनो रेडि जादो बिथांमोनानो स्टेजखौ डेक'रेसन खालामगासिनो दङ JBLनि साउन्ड सिस्टेम बहायगासिनो दं बानायगासिनो ओरैहाय नायना लादो नै साउन्ड सिस्टेमा दा मोनानि प्रग्रामनि थाखाय गोबां सिख्लाफोरा फट' लालायगासिनो दङ नै सोरबाफोर गथ'फोरखौ लाबोदोंब्ला टाइम पास ओरैनो बेयावबो गेलेहोनो हागोन गथ'फोर गेलेनो थाखाय माखासे जायगा खालामना दोनो मुन coba उन्दैफोरनिसो माने गेदेरफोरनि नङा अबसे उन्दैफोरनि थाखाय बानायनाय जादों बे गाखोग्राखौ फट' लानो थाखाय बेफोरबायदि जायगाखौ बानायदों माखासे डेक'रेसन बानायनानै होखादों फट'नि थाखाय दाबो कमप्लिट जायाखै बेखौहाय फोसाबबावगोन अखाफोराव गाखोनो थाखाय नोंथांमोना नुवाखै जानो हागौ जोंनि ब्रादार मिनियानि डायलग खोनासंदो लोगोफोरनि ब्रादार मिनियाया डायलग होगासिनो दङ अखाफोरदै बियो लोगोफोर बेयाव गाखोफैनो हागोन ना फैनानै दा माने दिनैहाय माने एसे आद्रा दंबावो माने बोरैबा साननाबो फैफानो हागौ बेजों लोगोसे अखाफोर फैब्लाथ' साननाबो फैफाखायो दा बेनोना लोगोफोर माने बेवहाय सादिकारा Oi, di kulit itu mana lebat deh? Nude. Di kulit itu saja masih dong. Nadi guma lekim brisa ketorale. Bahuju ku sunu munu sabako kamu lekale. Lagi dah kenal na lebat. Oh, karen bang jom kanaya le. Lena. Mana binena lebat? Mana? Foto लागासिनो ओरैनो ओमफ्राय दा बेलासि जाहांबायानो मोनाहां जाबाय दा मानसिया बांसिनाव बांसिन जालांगासिनो दङ प्रग्रामा दा सान हाबनाय लोगो लोगो जागायगोन कहाँ से आ रहा है भैया सोरंग आता है ना काठमांडू से काठमांडू से काठमांडू दिल अच्छा लग रहा है ना बहुत अच्छा
रेस्ट हाउस मोनाबिलियाव आलासिफोर फैयोब्ला बे रेस्ट हाउसाव दोननो हायो सोरबा मानसि गेदेर फैयोब्ला बेयाव रेस्ट लाफैनो थाखाय बानायनाय जादों आरो बेजों लोगोसे बेनि साखाथियावनो थानाय गोबां बेबायदि लांदां जायगाफोर दङ बे खाथियावबो पिकनिक जानायखौ जानो हायो बेयाव दंफां सायख्लुमनो ओरैबायदि साजायना दोनखादों दंफां गंफ्रोमबो दंफाङावनो गुफुर कालारखौ फुनजोबदों दायो जोंनि बर'नि मुंदांखा सिंगार आरो आर्टिस्टफोरा सफैबाय दायो गोबां आर्टिस्टफोरा सफैबाय आं नामखौ मिथिजोबाबो जानो हागौ नोंथांमोना नामखौ गासैखौबो मिथिजोबगौ आरो नोंथांमोना सिनायजोबगौ बेजों लोगोसे दायो नोंथांमोना नुनो मोनदों सोरां नार्जारि बिथाङा सासे पपुलार एक्टर जोंनि बर' हारिनि नोंथांमोना नायना लादो बिथांखौ आरो बेजों लोगोसे समायना रमायना जोंनि बर' हारिनि जाखांफुनाय बर' एक्ट्रिसफोर दङ आरोबाव आंनि फेभराइट सासे एक्ट्रेस फैदों बिथाङानो जाबाय रिंकि ब्रह्म बिथाङा आंनि सासे फेभराइट बर' एक्ट्रेस बे जायगानिफ्राय फंबायमोनखौ देखायनो बावदो रायलायो एसे चेनेलफोरखौ नायदो फंबाय चेनेलनि जानानै गासैखौबो बोराय बुरै सेंग्रा सिख्ला आङो बरायहरजोबनाय जाबाय दा नोंथांमोना फारियै नायलांदो लोगोफोर जोङो थाबायै खोथा बुङै एसे बाख्रिफ्रा खालि जानो हमबाय दा जोङो बाख्रियाव माइ सोनानै एसे लाहैगोन लोगोफोर नोंथांमोना बुजाखैब्ला माने थाबायनानै माने उदैया एसे खालि जाबाय जोङो बैयाव एसे गरम खालामहैगोन ना लोगोफोर रेस्टुरेन्टआव बांलादेशनि रेस्टुरेन्ट दंफैयो बेयाव मोनसे आङो दहाय नायनानै लादों नै बेयावनो आरोना लोगोफोर नोंथांमोना गासैखौबो नुलांजोबखागोन खना खनला मोनाबिलियाव मा जायगा दङ बेखौ आङो फारियै नोंथांमोननो देखायलांगोन आरोना लोगोफोर नायनानै लाबाय थादो आरो सोरबा भिडिअखौ आपडेट मोनहैयोब्ला फिसाव गाहरो दे लोगोफोर खिन्थु बिदि गाहरनो नाङा लस जागोन नोंथांमोना बे भिडिअखौ गाहरनानै लायोब्ला सोरबाफोरनि मबाइलफोराव मिनिया बर' इउटुब चेनेलाव थाङोब्ला मोजाङै बोदलानानै नायखा गोदैनिसिमबो रोजा गोजोननाय थाबाय ये मेरा बेटा है देखो सभी लोग में स्वागत है मेरा यूट्यूब चैनल में ज़्यादा से हिंदी मत बोलना हो आम्बारि आसा गोजोननाय थाबाय आगोलनिसिम जेरैथिंबो बेरायनो थाखाय बेबायदि जायगाखौ फोसाबनानै होनाय जाखादों नोंथांमोना जुदि फैयोब्ला बेफोराव बेरायनो हागोन आरो दै बारनानैबो ओरै हागोन मोजां मोनदों आसा गोजोननाय थाबाय सिस्टारनिसिम ब्रादार मिनियानि डायलग होनानै मिनिसोबाय दागगारि खाग्राबारि ने गोजोननाय थाबाय आब'निसिम माने ओमफ्राय आब'मोननि बेयावनो ने खाग्राबारि ओमफ्राय नानिमोनाबो आदसा लाजिनो नाङा दै नानिमोन बर'जोंबो बर'खा नालाय नोंसिनि मामियाबो बर' नोंसिनि बाबाबो बर' जोंनिबो बाबायाबो बर'खा मामियाबो बर'खा आंबो बर'खा माने मबाइल गेदेरफोर दङब्ला नायदो चेनेलफोरखौ जोयो मानसिया ओरैबायदि गोजोननाय थाबाय एसे खोथा हरदो माने रेस्टुरेन्टफोर दङ नोंथांमोना नायनानै लादो रेस्टुरेन्टखौहाय मा रेस्टुरेन्ट दङ गोजोन देरा हटेल एन्ड रेस्टुरेन्ट मोनाबिलि पिकनिक स्पट मोनसे रेस्टुरेन्ट मा मोनजायो चाउमिन मम' लान्च फुड टि
मोनजानो हागोन आरो गासैबो दंजोबो मोनाबिलियाव फैयो बेयावबो बानायगासिनो दङ मा हटेल जागोन आब' हा आर'नाइ हटेल ना गासिनबो बेदर मोनजागोन गासिनबोथ' गासिनबो मैसो दं अमा दं बोरमा दं बोरमाफोरखौ होनो हानाय नङा नों हायो आच्छा माने जों सैमाखौ गोथावसिन मोनो सैमाखौनो अबेबा दंबा लाबोनानै होफै जों जाफैना माने हटेला दासो लुगासिनो आरो माने अपेनिं खालायजेनबाय ओमफ्राय माने अपेनिं जानायखाय बानायगासिनो दङ रेस्टुरेन्टआ बानायगासिनो दङ माने हाथ'वाखै फुदुंनांगौमोन ओमफ्राय ओरैबो मोनसे गोदान दाबो हटेलनि नामखौ पस्टार होनाय जायाखै खोमा काटाबारि ओमफ्राय अबेबा हाबा जाफैबाय नै बेनो दखानदारिया सोरबाफोर माबा माबि नांगौब्ला जाफैनो हागोन लोगोफोर माने ओरैबायदि गोथाव गोथाव बानायखायो दा जों दायो बे हटेलावहाय जालांगोन दा जोंबो बे रेस्टुरेन्टआवनो एसे उदैफोरखौ थाजिम खालामनानै लानो माने एसे खुगा सियै मेंनाय मोनबाय खुगायाबो ओंखाम उखैबाय उदैयाबो ओंखाम उखैबाय देरा हटेला बेनो सोरबाफोर जानो लोंनो गोसो दंब्ला जाफैनो लोंफैनो हागोन साहा लोंनायावहाय दानिसे डाइलग खोनासंदो लोगोफोरनो जों दा बेलासिनि साहाखौ लोंनो लानोसै बेनो फार्स्ट टाइम आरो हाग्रामा ब्रिजआवहाय ओमफ्राय दा दिनैहाय सेकेन्ड टाइम ओमफ्राय अमा बेदरबो जालायनो मोनबाय बेरायनो मोनबाय ओरैबायदि माने ओरैबायदि आरो इन्जय माने आङो बिदि लोगो मोनफेरनानैहाय बेवहाय माने बिराद गोजोननाय मोन्दों गोजोननायाखौ बबेयाव लाबावनो दबाव लानो ना जानजियाव लानो ना पकेटाव लानो आङो मोनगासिनो दङ आरोना दा जोंनि माने पिएम कमेडि फंबायाबो नै दा बिथांनि चेनेलखौबो नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै होदो बिथाङाबो बारा गोबाव जायाखै पिएम कमेडि ओमफ्राय नोंनिथ' मिनिनो मोनखाया जाहैबाय आंनिथ' मिनिनोनो मोनखाया माने मिनिया बर' नालाय जोबजासे मिनि मानाबोलै ब्रादार नों जाबाय मिनि माने बिराद मोजां मोनदों नै नानिया साहा फैदों साहाखौ लाग्रोनोसै दे होबथायदो माने दिनाव लोंफैनाय जाबाय आरोना बिराद मोजां कफि नामा माने कफि आरोना लोगोफोर कफि फुल कफि नङा दै बान्दा कफि नङा बियो अरिजिनेल कफि साहा कफि आसामनि बियो साहा कफि साहा कफि बबेनि बियो कफिया बियो दार्जिलिंनि नामा जुथाजों गाग्लिग्राखौ बियो जुथाजोंबो गाग्लिखायोलै गैया जुथाजों गाग्लिनायबो जानो हागौ जिखुनु जानायसै माने दिनै लोगो मोननानै ओरैबायदि माने जेब्लायबो जोङो थाबाय थानो लुबैबाय आरो खिन्थु गावस्रालायनोनो बाबाय आंनि ब्लग बानायनाय समाव माब्लाबाबो मिनिनाय नङा दै केमेरायानो जाबलायनो दंखायो बड'लेण्ड टाइम्सनाव सालाफ्रा मोखां दिन्थिया ओरै बड'लेण्ड टाइम्सनाव नै बड'लेण्ड टाइम्सनावनि मोखां नुवाखै दा नायना लादो ओमफ्राय खामानियाव गासैबो फ्रिजोब नोंसिनि इउटुबारफोरनि गोसो बायदि गोसो ओमफ्राय